हाब नोंनि हिन्जाव हाबा लाबाय नोङो बे दिनखालि जोङो बिराद इन्जय खालामदोंमोन आरोना आंनियाव एसे नानेखा जादों आरोना आंनि नानेखाखौ नुनानै लोगोफोरा माने बुंदों आरोना क्ल' भिटामिन बाय होननानै बिदिनो जोङो दसे फानि खालामबाय आरोना मिनि होननानो आङो गाबनो ओंखारलायदों थ' लोगोफोर मा गोबाव खालामबाय थानो नोंथांमोना नायलांबानो जाबाय नोंथांमोना बे इन्जय मोनगोन नायोब्ला दे बुंदो मा बुङो बुंला मोदै ओंखारलायबाय मोदै ओंखारलायबाय आं जालालै माय लानो होनदों गुगुला नामा ओमफ्राय मा लायनो माबासो लाङो नामा एकदम बिराद गाबगुलायबाय लांबाला मोनासो नांगौ जाबायना जागौमोन दा फाग्ला दा दाइलग होखायो जोंना नै दसा ओइ लोगोआ बुंदोंमोन जेनेबा आंना नालेंखर जादों नालाय नालेंखरखौ होनो थाखाय क्ल' भिटामिनखौ नाय अनलाइनाव नायना बुंदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो गुगोलाव लांदोंमोन गुगोलाव लांनानै नायगौमोन आरोना ओमफ्राय दा बिथां बुंबाय गोथांनि थाखायसो गोथां जायोसो ना मानसि होनना बुंदों आरोना गावखौनो गाव खोन्थादो होनलायबावो लोगोफोर नायनानै माबायदि मोनखो बिराद कमेडि जादों दिनै लोगोफोर भिटामिनफोरखौ लादो दाबायदियाव नोंनाव हिन्जाव खारस'नो फैबाबो नानिखाखौ नुना फोद्दा खालामो बेयो उल्टानो मोजां मोनसे जोरनाय नङा जोंना बस बियो बिराद डाइलग होखायो बिसोरो दैलाया सासे नुयो जेबो नङा थांगौगोलै जाखायो माथो ना बयबो लोगोफोर जायोना जाया जायोना लोगोफोरजोंहाय मबाइलसो लोगोफोरलाय मबाइलखौसो रायलायगासिनो दं जारला जागोन खानाया माला हागोन बेखौ सोंहा खानायाथ' साननैसोबा जाथ'खासै हागोनब्रा हागोन गनसि सेम टु सेम ना नालेंखर जादोंलै नालेंखर नै डिउटि लागायाबा खामानि गैयाब्रा बेनिखायनो सिख्लाफोर भिडिअखौबो रायलायनो हायाब्रा बियो सिख्लाफोरखौ हायोब्रा आंनिनो रायलायखौ ओमफ्राय आं बुङो हाब नोंनि हिन्जाव हाबा लाबाय नोङो बिराद कमेडि जायोलै जोंनियाव बाब इन्टारेस्ट जानो लाजाखाया बिराद इन्टारेस्ट जायो आरो ना डिउटियाव बेफोरबायदि ज' मावनो मोनलायबाय गाबनो ओंखारलायदां दहायो मिनिनानै आसुरितलै दिनै लोगोफोर नायनानै माबायदि मोनखो बिराद कमेडि होखायो आरोना बिथांमोना नै बे सासेयानो मस्टादा बेनो मेन बाय लोगोफोर